हेलो लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जों दा देबरगाव स्कुलाव फैदों आरोखि। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं देबरगाव स्कुलाव मानो फैदों, ओमफ्राय मा खालामखो। ओमफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो, आंजों लोगोसे थांफाबाय थागोन होननानै भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय देबरगाव स्कुलाव फैनायनि खारनखौ नोंथांमोनहा मोनथिखादों जानांगौ। ओमफ्राय नेक्स्ट जोंहा सेटारडेआवहाय जोंहा प्रग्राम लादों। बे प्रग्रामावहाय प्रिन्सिपाल मेडामखौ इनभाइट खालामनो फैदोंमोन आरोखि। जोबोद मोजां खोथा। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोखि। ओमफ्राय प्रिन्सिपाल मेडामा जोंखौ मा होनखो, मा खालामखो नायलांबाय थादो लोगोफोर दसे। देबरगाव स्कुल नै बे आसाम गाननायनि थाखाय फैदों, प्रिन्सिपालखौ माबा इनभाइट खालामनो थाखाय। अफिसाव हाबसै जों दा। बिथांजोआ नेशनेल जनजाति मोनथाम मेडेल लानानै फैदों। बिथाङा आर्चारियाव मिथिबाय, आर्चारि। एखायनो आंना क्लास 10 स्टुडेन्ट अनुजा बसुमतारी आर्चारि 30 मिटाराव सिल्भार मेडेल पाइছে, 40 मिटार लाना साबत सेकेंड प्राइज পাইছে। তিনিটা মেডেল লৈ আহিছে আমাৰ ষ্টুডেন্ট। मिथिबाय, बिथांजोआ सासे आर्चारि चेम्पियनशिप। बिथाङा फंनैसो खोथा दा बुंगोन, बिनि आगोल आङो मोनसे बाथ्राखौ आर्चारि सोलोंग्रा दङब्ला थाबैनो फ्रि कर्सआव ट्रेनिं लागोन। बिथाङा एनाउन्स खालामनानै लानो दिनै। मिथिबाय, सोरबा गोसो दंब्ला लानो गोसोबा लानो हागोन। बिथाङा दा फोरमायलांगोन एसे। गिबियाव जोङो आर्चारि चेम्पियनशिप जानानै फैनाय देबरगाव गोजौसिन फरायसालिनि अनुजा बसुमतारीनो गांसे आर'नाइ होनानै बिथांखौ जोङो बरायहोनोसै। आर'नाइ बेनो अनुजा बसुमतारी, जोंनिनो फरायसालिनि फरायसा। जोबोद गोग्गाथाव। नोंसोरबो बेबायदिनो जानो नाजा। आं ओंखायनो नोंसोरखौ होनो, सोरबाया खेला दुलायाव, सोरबाया फरायनायाव, सोरबाया बेबायदिनो बायदिसिना एक्टिभिटिसफ्राव रोंगौथि थानाय जानांगौ होननानै नोंसोरखौ जेब्लायबो बिबुंथि होयो बा फोरमायो। नोंसोर नाथाय खोमाखौनो खोनासङा। बै माखासेफ्रा मालाय लाखिलागे ইমান গরমটো নহয়, গরমত ভালই লাগে, ঠান্ডা বতৰ। দে এসে बिथाङानो गहेला बर'। नोंसोरो मिन्थिगौ गहेला बर'आ सोर? आर्चारि चेम्पियनशिप। बिथाङा नेशनेल चेम्पियनशिप। बिथाङा गोबां मेडेल लानानै फैबाय आरो बिथाङा जोंनि बर'लेण्डनि सासे मुंदांखा गेलेगिरि। बिथांनो एसे बिबुंथि होनो थाखाय खावलायो आं। आं बर'नि बुंगोन आरो माखासे मानसिफ्रा बुजिनाय नङा, ओमफ्राय उनाव आं हिन्दीनि एसे बुंलांगोन। ओमफ्राय सोर आंखौ सिनायो आखाइ थिखोनो हागोन नामा? सोर सिनायो? आंथ' गोजाननिबो नङा, जायगानिनो। थिनालि बारबानो आंनि गामिखौ मोनो, आंनि जोनोम गामिखौ निउ आमगुरि बुङो। ओमफ्राय आं दा होननानै कारिगाव थायो आरोखि। ओमफ्राय सोर सिनायो आखाइ थिखोनोलाय? नोंसोरनि सिनायनायखौ नायगिरनो लुबैदों आङो। थिखोदो, लाजिनाङा। जोङो लाजिबाथाय सबसमाय उनाव थालांनो गोनां जायो। ओमफ्राय लाजियालासिनो जों जेब्लायबो आगान सुरनांगौ आरोखि ना। जेरावखि जाया, फरायनाय हक, गेलेनाय हक बा मोसानाय हक, जिखुनु जायगायावनो जों लाजिनानै माबा उन्नति जाया आरोखि ना। ओंखायनो जों लाजिनो नाङा। बयसफोरनिफ्रायलाय सोर सिनायो? सोर सिनायो?
बिनिया सा बेसरगाव ओमफ्राय बै सासेयालाय हा फुंखाफुरि होमबा नोंसोरो एबारा आंनि जिउ जारिमिनखौ नायनोबा गुगोलावबो नुगोन ओमफ्राय इउटुबावबो नुगोन बिदिनो एरनानै नायबानो जाबाय मिथिबाय ओमफ्राय दानिया आं नोंसोरनो खोन्थानो साननाया माने आं 2018 निफ्रायनो नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फ्रि कच होगासिनो दङ आं सिगाङाव गेलेयोमोन सायावनो आङो 2009 निफ्राय 2016 सिम थादों आरोखि ओमफ्राय सायाव थानायनि उनाव आङो बेमार जानानै न'आव थाहैदों आरो ओमफ्राय जेबो खामानि गैयैलाय आङो दा गथ'फोरखौनो फोरोङो आरोखि थ' नोंसोरबो सोरबाफोर गेलेनो गोसो दङबा जइन लानो हागोन आरोखि नैबे जानुवारिनिफ्रायनो आङो दा कारिगावआवनो ट्रेनिं सेन्टारखौ लानाय जागोन ओमफ्राय बनरगाव साइडआवबो लागोन सेरफांगुरियावबो लागोन बिदि होनदों खिन्थु दाबो कनफार्म जायाखै आरोखि खिन्थु आं दा फोरोंबाय थायो कारिगावआव आरोखि थ' सोरबाफोर गेलेनो गोसो दं नामा बोरला गावनाय दङ नाथाय जोङो उन जानानै थालाङो मोजां मोना नामा बोसोरा फुटबल बक्सिंखौल' मोजां मोनो ना बांसिन बेसे बुरजा जानाय उनावल' सानै साथाम सिखाबाय ओरैहायलाय जोङो क्लास माबानिफ्रायनो लानाय जायो क्लास 5 निफ्राय क्लास 11 सिम लानाय जायो आरोखि स्कुल एसे दा फैगासिनो दं ओमफ्राय दा जोंना नैबे फट' खेबगासिनो दङ बियो 8 थारिखआव थांबावगोन आन्ध्र प्रदेश लेहराव थांगोन आरोखि स्पर्ट्सआव दा बिराद माबा दंसै आरोखि ना बहुत डेभेलप जानो हायो स्पर्ट्सआव माने स्पर्ट्सजोंबो बहुत लाइफ लानो हायो आरोखि नोंसोर जुदि गेलेनो गोसो दङबा माबा दाथ' नोंसिनि मेडामानो बिराद मोजां नोंसोरखौ बिराद सापर्ट होयो खिन्थु गुबुन स्कुलना बेलेग स्कुलफोरना सापर्ट होआ आरोखि खिन्थु नोंसोर बिराद खाफाल गोनां बिराद लाखि जे मेडामा नोंसोरखौ बहुत सापर्ट होयो ओमफ्राय थ' नोंसोरो गेलेनो गोसोबा मेडामखौ बुंबानो जाबाय ओमफ्राय मेडामनियाव आंनि कन्टेक्ट नाम्बारा दंखायो ओमफ्राय आंखौ फन खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय ओरै जोंनि कारिगाव एरिया साइडआव सोर सोर दङ बिसोरो थांनानै जोंजोंनो रायज्लायहैनो हागोन कारिगावआवथ' बारा गोजान जाला नालाय एसेल'सो थांनांगौ 1 किल'मिटार सोर गोसो जाखो गेलेनो बसुमतारी थांनाय मासावहाय बियो हारसिंनो 2 मेडेल लानानै फैदों ओमफ्राय नेसनेलनि थाखाय सेलेक्सन जानानै फैदों दाबो मोजां समान गेलेनानै बिबो सेकेन्डआवहाय प्राइज मोनदों आरो बिहा साफा स्कुलनिफ्राय ओमफ्राय बियो दा 8 थारिखआव माने रबिबारावहाय बियो 10टायाव गाखोफिनगोन आन्ध्र प्रदेशनि थाखाय बेयाव साब जुनियर एटिपिसि जागोन आरोखि थ' बे बिदि नेसनेल गेलेनो थाखाय नोंसोरबो बिराद खाबु मोनगोन आरो नोंसिनि नाम गामि बिमा बिफानि आरो जोंनि बे स्कुलनि बिराद नाम जायो आरोखि ना नामल' नङा माने गावनि लाइफखौबो दानो हायो गावबा गाव आथिङाव गसंथानो हायो ओंखायनो नोंसोरो ओरैनो बेखार थानो नाङा आरोखि ना मोनसे नङा मोनसे खामानियाव एंगेज जानानै थानांगौ एबा फरायनायजों लोगोसे आं बारा गोलाव बुंनो सानाखै ओमफ्राय माखासेफ्रा बुजियाखै जानो हागौ हिंदी समझना है ना मैं बोला कि हम लोग अभी आर्चरी के लिए प्लानिंग लिया है अभी जनवरी इसी महीना से हम लोग नया ज्वाइन लेगा फ्री कोर्स कौन कौन खेलना चाहता है मतलब खेलने के लिए मन है जिसको खेलने के लिए मन है वो लोग जाके ज्वाइन ले सकता है जैसे आप लोग ने देखा है कि अनुजा ने अभी खेल के पूरा देश के लिए नाम कमा के लाया है और उसको अभी सब जानेगा ऑल इंडिया में उसको अनुजा बसुमतारी बोलने से उसको जानेगा तो आप लोग भी इससे मतलब नाम कमा सकते हैं और अपना नाम और अपना लाइफ स्कूल का और मम्मी पापा का नाम ले सकते हैं मतलब देश का रोशन कर सकते हैं अगर आप लोग खेलने के लिए मन है तो ज्वाइन ले सकते हैं कौन कौन है मन खेलने के लिए आप आर्चरी मतलब शुरू से है और तीरंदाजी धनुष मारता है ठीक है किसको मन है खेलने के लिए नहीं है इंटरेस्ट नहीं है हम लोग का तो पूरा धूप में रहना पड़ता है रनिंग करना पड़ता है लेकिन वो सब अपने
अपने के लिए बहुत अच्छा है, क्योंकि हम लोग जब ये कमजोर होगा तो बहुत ये बीमार वगैरह ये सब होने का चांस रहता है। अगर फिजिकली फिट होने से हम लोग को बीमार भी नहीं होता है, ठीक है। तो आप लोग भी एग्जॉस्ट हो जाओ, मतलब आर्चरी में ही ये मतलब दूसरा में भी ले सकते हैं, मतलब कल्चर जैसे डांस में या सिंगर, मतलब खुद को मतलब एक्टिव करने के लिए कुछ ना कुछ काम में ये ज्वाइन होना चाहिए, खुद को एक्टिव रखने के लिए, ठीक है। हमेशा रहना चाहिए एक्टिव है। अगर मन है तो ठीक है, बहुत आगे जा सकता है, बहुत मेहनत कर सकता है। आप लोग ने देखा होगा बहुत इंटरनेशनल प्लेयर है हमारा इंडिया में सबसे ज्यादा ये है दीपिका कुमारी, पता है ना आप लोग को? ऑल इंडिया आउट कंट्री में भी उसको दीपिका कुमारी बोलने से बहुत डर लगता है, अरे बाबा हमारा ये दीपिका कुमारी आ गया ऐसा बोलते ना। और ये अभी तो बोरो में है, तो फुटबॉल में है हलीश्वर नार्जारी, वो लोग को आप लोग मिल सकेगा अगर, और आप लोग भी ऐसा हो सकेगा अगर आप लोग अच्छे से प्रैक्टिस करने से, मेहनत करने से, ठीक है। अभी आप लोग सोचा है ना तो सब कुछ कर सकते हैं। तो मैं ज्यादा नहीं बोलूंगी, तो अगर आप लोग मन है तो खेलने के लिए तो मैडम के पास मेरा नंबर है, आप लोग कांटेक्ट कर सकते हैं और डायरेक्टली खारीगांव जाके ज्वाइन भी ले सकते हैं, ठीक है। तो थैंक यू, मुझे मैडम ने 2 लाइन यानी आप लोग को मिलने के लिए मौका दिया, तो बहुत बहुत धन्यवाद। और गोजोननाय थाबाय मेडमनिसिम, आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो नोंसोर बिनानावमोनखौ बा फंबायमोनखौ लोगो मोननानै आंबो बिराद गोजोननाय मोनदों। थैंक यू। नोंसोर बयबो बुजिखाबाय, सबे बुजिफायसे आमार आर्सारि हिखाय ना बयबो नोंसोरखौ आर्सारि फोरोंनो थाखाय नोंसोरखौ रिक्वेस्ट खालामदों सोलोंनो थाखाय, मिथिबाय? नोंसोरो बयबो बिमा बिफानाव पारमिसन लानानै फैदो सोरबा सोलोंनो गोसो दंब्ला। आरो बिथाङा होनदों नोंसोरो दा उन्दै समाव जों जायखौ गोसो जायो, जायखौ सोलोङो जोङो बेखौ सोलोंनो हायो होननानै, मिथिबाय? आरो जेब्ला जोङो प्रेक्टिस खालामो होमबा जोङो गोख्रों गोग्गो देहा मोनगोन आरो जोङो मा जागोन बेमार आजारनिफ्रायबो जोङो बारग'गोन, मिथिबाय? जों गोख्रों गोग्गो देहा लायोबा प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला जोङो बेमार आजारावबो गोग्लैनाय नङा, बुजिबायना? नोंसोर बिमा बिफानियाव पारमिसन लानानै फैदो, মা দেউতাকৰ পারমিশন লৈ আহিবা। আৰু আমাৰ প্ৰিন্সিপাল মেডামৰ তাত গুহেলাবৰ মেডামৰ ফোন নম্বৰটো আছে, ফোন নম্বৰটো লৈ যোগাযোগ কৰিব পাৰিব আৰু ডাইৰেক্ট কাৰিগাঁৱত গৈও তোমালোকে যোগাযোগ কৰিব পাৰিব, নাম লগাব পাৰিব। আৰু এইটো ট্ৰেইনিঙৰ কাৰণে তোমালোকে টকা পইচা একো খৰচা কৰিব নালাগে, ফিজ নল'ব, মেডামে ফিজ নল'ব, বুজি পাইছেনে? তোমালোকে বিনা পইচাত শিকিব পাৰিব। আৰু তোমালোকে যিমানে শিকিবা চবে শিক্ষিত হ'ব না, পাৰ্গত হ'ব। যাই जेसेबां सोलोंगोन एसेबां रोंगौथि जागोन आरो जाय सोलोंनो हाया होननानै उन जानानै फासयनानै थागोन बियो गोग्लैसोनानै थागोन, बेनो ना। ओंखायनो बयबो आवगायबोनांगौ। सोरबा गोसो जादोंबा बिमा बिफानाव पारमिसन लादो आरो मेडामजों जगाजग खालामदो। आरो जोंहा नुबाय जोंनि क्लास 10निनो स्टुडेन्ट, आमा क्लास 10 स्टुडेन्ट হয় এইটো अनुजा बसुमतारी, ओमफ्राय ना क्लास 10 नोंसिनि लोगोफोरना, नोंसिनि लोगोना नायदो गावनि नाजानायजों बियो नेशनेल चेम्पियन जानानै फैबाय, गोल्ड मेडेलिस्ट जानानै फैबाय, सिलभार मेडेलिस्ट जानानै फैबाय। नायदो नोंनि नाजानायजोंनो नोंसोरो गावखौ दानो हायो आरो गावनि आथिङाव गसंनो हायो। बे नाजानाया थाथारनांगोन नोंसोर बयहाबो, बुजिबायना? बुजिबाय? बुजिफायसे? এই আগ্রহটো থাকিব লাগিব। लानो हायाखैबा बिमा बिफानियाव पारमिसन लानानै फैदो आरो मेडामनियाव एडमिसन लाफैदो आरो सोलोंदो, बुजिबाय? थेंक इउ।
बुरा गथ'फ्रा Debargaon thấy? मैयाना मालाबा एसे निउसाव एसे नुदोंमोन साबसिन मोनबोदों साबा बिदिनो माबाया जोंना उन्दैया मोनथाम मोननाय जाबाय उन्दैनिफ्राय ओमफ्राय ओंखायनो जों एकदम गोसोखांदों आरो थांथारगोन होननानै माबा खालामनो हागोन सेक्रेटारियाव मिथिखाबाय नालाय लोगोफोर मा होनोमोनलाय देबोरगावनि मा होनो प्रिन्सिपालजों जा मोजाङै रायलायबाय आङो ओमफ्राय आंखौ गोदान एडमिसन लानो स्कप होबावदों मेडामा गेप सार्टिफिकेट लानानै ओमफ्राय बेनि उनाव आङो नेसनेल स्कुल गेम गेलेबावसिगोन आरो लोगोफोर नै दाना बेनार लांनो फैबाय आरोखि जोङो ओमफ्राय प्रिन्ट खालामगोन ना खालामनानै नायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय प्रिन्टखौ माबायदि खालामो नोंथांमोनहा नायदो जोंहा बेनार बानायहोनायखौ लांफैनो फैदों नै लोगोफोर प्रिन्ट जागासिनो जोंना बेनाराहाय ओमफ्राय हाबसै आङो नै माबायदि प्रिन्ट जायो नायलाय बा गहेला बर'खौनो नुगोरनो नागिरबाय नै लोगोफोर डेन्जारखा माबायावबो ड्रेसफ्रावबो नाम लिरो नामा आदा ड्रेसावहाय बिदि जाया खालि जोंना ड्रेसावल' जायो आरो ड्रेसावल' ना ड्रेसावहाय बुहुत रोखोमनि दं जेनेबा लागाव नै गहेला बर'खौ नुगोरबाय दाथो बियो बे जाहैबाय स्टाराव आरो बियो स्टार होनो बियो रोजा आरो बेवहाय मोजां फिनिशिं जाजोबो आरो बे बेनार माबाफ्रा खालामोब्ला जेनेबा टिचारफ्रा माबा लिरनायफ्रा लेटारिंफ्रा जोंना आदाया नै गावखौ गावसिनि दखानखौ खोन्था नागिरदों दखानखौ खोन्थादो दखान नामखौ जोंना बेयो जाहैबाय जोंनिखौ बाथौ फ्लेक्स पेन्टिं होनो आरो क'क्राझाराव ओरैहाय बाथौ जानानै फैयोब्ला ओरै माबा मोनबाय नैबे गौरां बिल्डिंनि अफिसारावनो आरो गौरां बिलि माबा हटेलनि अपोजिट साइडजों ओमफ्राय बाथौ बिलि मा होनोमोनलाय बाथौ फ्लेग पेन्टिं होनो जोंनिखौ बाथौ फ्लेग पेन्टिं सालायफ्रा गिदिङाहाय लोगोफोर आंना बहुद रोखोमनि बेनार बानायनो हायो जाहैबाय बे आदामोननि दखानावहाय आरोना ओमफ्राय नै बेबायदि रल फैयो ओमफ्राय नांगौसिबां माबा खालामसै आरोखि बाहायसै आरोना नै कालार ओमफ्राय नैबे जाहैबाय आथा बेहाय ओमफ्राय बे आथाखौ आयरन फ्रेमावहाय जेनेबा बेनारखौ सिथाबोब्ला बेखौ होनांगौ बेजों सिथाबनांगौ आरो आच्छा बिराद खामानि दं लोगोफोर ओमफ्राय नै सहस नङा आरोखि जोंनि क'क्राझारावबो जे बेबायदि गिदिर दखान दङ ओमफ्राय माने जों गोजानाव थांनांला दानि जुगाव ना थ' नोंथांमोनहा सोरबाफोर नांगौ जायोबा बेनार सेनार बानायनो मानो गोसो दङबा बेयावहाय माबा फैबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनगोन डिसक्रिपसनावहाय आदामोननिखौ ओमफ्राय फनजों कन्टेक्ट खालामबानो जागोन आरोखि वाट्सएपआव जेनेबा नों माबायदि नांगौ मा फट' होनो गासिखौबो माबानो हाजोबगोन आरोखि ना थ' नै जोंना प्रिन्ट जागासिनो दं लोगोफोर रड सिटिनि खालामखांबाय होननानै बुंदों नै दा ओमफ्राय जोंबो गांथाम अर्डार होदों आरो बे आदामोननियावनो वाट्सएपनि थ्रुजों थ' आदामोनहा जोबोर मोजाङै रायलायो ओमफ्राय माने बेलेगफोरनि बायदि नङा आरोखि जेनेबा जे फन रिसिभ खालामा बा वाट्सएप मेसेज नाया बेबायदि नङा आरोखि वाट्सएपआवहाय मेसेज हरबानो
नायगोन ओमफ्राय मोजाङैनो माबा खालामगोन आरोखि ना रिसिभ खालामगोन थ' नोंथांमोनहा सोरबाफोर माबानो प्रिन्ट खालामहोनो गोसो दंबा बेनार बानायहोनो गोसो दंबा आदानि दखानाव फैनानै बानायहोनो हागोन आरो दखानाव फैनो हायाबाबो वाट्सएपजों फटकफोरखौ ओमफ्राय माबायदि बानायनांगौ बेखौ खोन्थाहरबानो आदामोनहा बानायगोन आरो थ' लोगोफोर माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंनाथ' मोननोसै नै ओमफ्राय नोंथांमोनहा प्रग्रामाव नायदो माबायदि जायो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर थ' प्रिन्टआथ' जोबसिगोनानो नै ओमफ्राय माबायदि जादों माखासेखौ नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो देखायसिगोन दे ओमफ्राय बांद्राय गोलावद्राय जाबाय दिनैनि ब्लग्सआ ओमफ्राय थ' नोंथांमोनहा माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय जुदि सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन आरो आंनिफ्रायबो लानो हागोन ओमफ्राय आं डिसक्रिपसनावबो होना दोनगोन ओमफ्राय आदामोननि माबाखौ दखाननि माबाखौ आङो मा होनोमोनलाय थामेल्सआवबो लागायखागोन आरोखि स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'सै लोगोफोर जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय थ' थेंक इउ लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल